जोङो नै रायोबो माथो दे मामिया नै रोंहांदोंसै नै दादांनो नों दादां बोरै बेसायगोन फिरफिलि गाखोनांलायबाय नै जाला गरमा माबा माबि बायनोनो फिरफिलि गाखोनांबाय ससेयावनो गारियाबो पामसार जाफैबायबा मामिनो माबा बायनो नागिरदों मामिनो महादो बेखौ नांगौ मामिनो बेखौ जायोब्रा बुस्थुआलाय बेनोखा ओमफ्राय मामियासो जागोनदां गाखोनाय होनो नामा मामि नों मानो एटिएमखौ जाबाय थादों না ভিতরে তো থাকিব ইয়াতে বহি থাকিব লানोसै दे गिदों बय लागियासे दे गाखो दे sana deh deh lagi yang baik dah nih dia mami dia ada nalai đây đồng ra một bãi chưa mami ma cái này kan ya Allah 자근단 ya kakak yang dengar sih Bawang Sase nih sase. Beku जानोसै थांसै लोगोफोर मा बायबावनांगौमोन दिनै हानाय नंला सान्दुं गोसायाव इदि नानानै मा जायो ओमफ्राय मामे Udah pada yuk. Nah. Udah ini deh. Kurang ada. Kenapa, Pak? Masih kurang bagus lagi, Pak. Tidak bagus ya. Kemarin masuk malah. Bejang mengkawai. Hari yang enggak kering mal, enggak kali mal. Dia. Iji ngat ho. Ori phai. Noi. Pak. Ori phai. Hijau. Boom. Boom.